जे जॉइन खाइमानि थानसानि लामा जत त्रिप्रासाराव थानसानि लामा हिंलाइमाबा त्रिप्रा मठाव जॉइन खाइखा बनि याउल तुमा नुखा थानसानि लामा सिकरै निजेनि बर निजेनि टाकु बुकु निजेनि पारा बरनो नु थकै जानाय जार लामा सिनुक्सु थानसानि लामा सिनुक्लिया हानि बang हानि हाय आंनि सागनो नु साजाग्लिया आं जॉइन खाइमानि बाङै के boni ya ulo ang sini parani tak dada nu dakhala bowai malai wis korok salaika angke boni ya ulo sung sini sarai mele bai thang malaika hain hain ang IPF jo join khaipi sinai ni samani ya ulo boro ano boro ni bukha kubai rawi ni ya sakphika hain bang belai hambai maro sini sar bai dakhala na bu tei joto oro parani tapuk tei bukuk sono bang koina musubu sini parani development hundi je kuno samung hundi जों खाय samung khai sathai borok ba जों khai chawani hingke जों je tabok chini para solai tangmani जों kwbangma problem nukha regarang ano se phai sing phaibayu ang samung bu murya mungsa khaya ang baike saimana bosi neta rokno thang sungui de tirpra motha neta kwbangma tong borono sungui de hingke public rok tumasa नेताओ सुंफासी रेगारां हानाय दे हायाबो साजाया बहाय के चेरिया बरकनो बहाय से जों नोक दंसु सुदु निजेनि बाइके आं जाय थांसिनाय ओ कायसा सि बरनि वान संमानि जों अर तंगै जों बाइके सिनि फिचार हाय थांमानायबा जों कायसा लिडार सिंके कम से कम जों वा सक थाय तंगो जों जे बरकनो तुइबै सामं खायरमनि ओ बरक बनि कं तैखि मानि रां दे मानखा माया दे जों सिवा नं हाफानो ताबो जे सिनि पारा सलाय तंमनि रां बुइ माय दे तंग माया दे तंग बहाय रक कोनो नायमनि गरै ओंके बहाय सामं र आं नुखा ओंके आं बहाय सामं रनो चाजालिया हानि बांनो आं हानि हाय आनि लामानो तेवाइसा फिरक फाइ IPF जो जॉइन खाय र फाइथिगा ओंके ते kaisa ang sini parani je tini oro meeting manja phaina rono samusubu जों गुबै लामा हिंगानि नांगो जों जे ताबक त्रिपुरा मथा थांसा हमनि जागा हिंला हांके ब एकदम चिनि फिचारनि बाङै सायां थांनाय बनो जों वान सप्ताह हिंके हाय जतन खुलमखा हामबाय।